आं जायालै बेयो हनै जानाय नङा नंगौ जानाय नङा होमबा दा मा खालामनांगौ जाखो होमबा बाइकखौ गालां होद होमबा मुथुर फिथाइखौ सिथाबना दोनफिनदोलाय दंफाङाव नायहरदो दे मबाइलनि केमेरानि खेथेर बानाय आयं लाहानाव दंफायो गाइस दिनै हेल' गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल ओरैफैलाय दे आं बुंनाय बुं चेनेलाव गोदानब्ला सिपिक्रिप खालामनानै हो केमेरायाव आंखौ बिराद साफा नुयो माथोलै एक्ट्रेस बायदि नुखायो सैथो नुयो बिबार गोनां गस्ला जोमलायनाय माला ओइ हा बेसां लांगोन माने हो बेसां होनो बेसांल' हानबाव बेसांल'लाय बिदि मना फुल खालाम आं बिदिनो हरलाय आयं बिराद मोजां नुदों आयंखौ गैला आयं लायाखैलै बिदिनो हर होनदों नायहरदो दे आयं हिनजाव नुजानो नोंनो नुजादो मा खालामनो उफाय गैया आयं लाहानाव दंफायो गाइस दिनै मोनसे बुस्थु लांनो हायदों मा फिथाइ होनना बुङोमोनला अमिता बासन लांनो फैदो गाइसफोर बेनिफ्राय नै आयं लाहानाबो बिदि जोबोद समायना रमायना फाखानि न' इथानि न' माला ग्रोम मालायसो दा सिङाव र' सिंखौबो एसे देखायहैसिगोनसो आङो गाइस र' देखायहैनि आयं हाबनो मोनगोन ना मोना जै हिटरफोर बानो गोनां दङबा गोजान जा प्रितम माथो उनथिंबो सिगांथिंबो माबा खालाम बेयाव जाथ'वाखै बियो खालि खिरखि दरजा जाथ'वाखै बियो गाइस बियो खिरखि दरजा जाथ'वाखै जोंफोर एसे मावनो मोनफ्रामनायलाय गाइस बे न'खौ आं मिस्ट्रिसो नालाय सिलिं टिलिं होआखै आयं सिलिंखौ माला होगोन हा सिलिंबो होदो हा गोदानावनो आयं बेसेबां जाखो सुनसै दे सुदो आयं सुदो मोजाङै मोजां आयं सेरसे सु सेरनैबा आंहा लस जायो नङाबा आधा केजि सु अमिता बासन गाइसफोर अमिता बासन लांनो होदों बेखौ माने माबानो अमानो रुना जाहोनांगोन ना उफाय गैया मानसियाल' जाबालाय बोरै जानांगौ हा अमाया औ देरबाय 22,000 मोनाबा हरा आङो नायना फैलाय मालाबा देरदों मानो देरा जानांगौ दे आयं सुदो दे मोजाङै सुदो आयं दे माथो थिखांलाबायनो मबाइल लानायालाय माखौ थिखांनायो माखौ ओरैनो हरलाय दे आयं दे दारि गोलावफोरनि बायदि खालामना दे आयं आयं फारलाफोरा थिग दंना गैया गैया फारलाफोरखौ एसे थिग लाना सु एसे बै जंफारफारा एसे मोजां ओरै बारा फैनाय बायदि दा आयं दे देनां अमा फार्मला नोंनो एसे होफायगोनब्रा आयं उन्दुगा दुरा साला खामानि दामानि मावालासिनो मेंख्लं आमाव साला नों बिदिसो उन्दुनानै दोङो तिनि जाबाय आयं तिनिबा 2 गुन बेसेबां जाखो सारि दे ओइ प्रितमनि गोलैलांबाय सारिनि उनाव मा जायो आयं 5 जाबाय दे 5 2 गुन 8 केजि जाबाय
सय दे बेखौ मा जासिगोन सय बांद्रायबाय लोगो सय बेनिफ्राय बियो आरो मोनसे जाबावबा 7 जासिगोन इयो 7 2 गुन 12 केजि जाबाय आयं द' 7 2 गुन 14 नो गाइस आंलाय सानदोंमोन 7 2 गुन 12 केजि नामा मा मानसि जाखोनि बियाव ओइ आयं दे 7 14 खौनो हमबाय 14 केजि नो बेसां दामा बेसां बुंना होदो आयं सेरसेयाव 40 जाबाय 41 बेसां ओइ 10 थाखा 10 टाका है 10 2 गुन 14 बेसेन जागोन 120 ल' सायो माथो मानसिनि बियाव साला मा बुंनो गाइस आजिखालि एसे एनै थगायनानै जायाबाबो जायालै थगायना जानांगौ माथो खालामनो तामिलनाडुफ्राव थांबाबो होखारजायो तामिलफोरजों होसिना हरनायखौ नुवाखै बादो फैफिनदो गाइसफोर तामिलनाडुआव थानाङा खामानि गैया बे तामिलफोरा बै इल्लि इला इंग्रि इंग्रि रायलायनायफोरा खामानि गैया बिसोर फाखाबो रोङा बालबो रोङा बिमाखौ रोङा माबा इल्लि इला बुजियाबाबो दाय जायो आं बायदि अमा फिसिनानै थाफैदो न'आव हाबा जायाखैबा हाबा जाफैदो हिनजाव गैयाबा हिनजाव लादो ग्रें ग्रें संसार जादो ना मा बुङो आयं बिराद फाग्ला होननानै सानदों आंखौ गाइस इउटुबारफोरा एसे फाग्ला सिस्टेम जाखायो ना मा होनना बुङो एसे माने क्रिएटिभ खालामाबाबो जायाना ना मा बुङो गाइसफोर एक्चुअलि नोंलाय आरो मा मोरलाला नायबाय थादों लानसिथि जिबौ गोरानानैसो सयथिनोबो बिखौ लानानै अनेक भिडिअ खालामबाय आं गाइसफोर बे माबाखौ बानायसोखौ लानानै सिगाङाव गोसोआव दंना गैया नोङो भिडिअ खालामनायखौ बै सापातबारियाव बियार लोंनायखौ गोसोआव दंना गैया नोङो हा गोसोआव दोङो बियार दौनानै मेले होजोबसिगौमोन आं बिसोरखौ गाइस लकेल बियार दौनानै हासुलाजोबना लाबाय फाइनेलि अमिता बासनखौबो लानाय जाबाय गाइस बस्थायाव सोनाय जाबाय बिनिफ्राय आयं दा फैसा होनायावसो जादोंसै दानाबा फैसायाथ' गैयालै आयं नायो फैसायानो थाइसेबो गैया दा मा जाखोलै आयं आं मिथियालै बेखौबा हले गैयाबाबो होलांनांगोन बाइकखौनो होलांनांगोन ए सय जालालै सयथिनोबो बाइकखौसो लाखिनो ओंखारबाय माबा आयं अमा फानबा होबा जाया होमबा आदारखौ ओरैनो मोनो नामा आदारखौ ओरैनो मोनो बेनोथ'लै आयं नोंहाथ' दंफांनिफ्राय खाबानो मोनो आंहाथ' दा नै अमानो जाहोनांगासिनो सयथिनोबो मानसिया जेसेबां जायो बिनि 3 गुन बारा जायो होमबा गावआ फैसा बुथुमदो अमा बेयाव दिननानै माहा अमा फानबाला होफैनोसै आयं अमा फानबा होफैबा जाया होमबा आं जायालै बेयो हलै जानाय नङा नंगौ जानाय नङा होमबा दा मा खालामनांगौ जाखो होमबा बाइकखौ गालां होद होमबा मुथुर फिथाइखौ सिथाबना दोनफिनदोलाय दंफाङाव बन्थ' गालांदोब्रा ओइ आयं ओइ ओरैफैलाय दे आं बुंनाय बुं चेनेलाव गोदानब्ला सिपिक्रिप खालामनानै हो बेथ' खामानि गैया बे सासेया खामानि गैया खेथेर बानायसो बियो मबाइल केमेरा होनबाथाय साफा खारखागोन बियो दे होमबा गाइसफोर एसे इन्टारटेनमेन्ट खालामबाय इन्जय खालामबाय माने मानसिया देहाया जे थिग थानो थाखाय माय मिनिनांगौनो आं बायदि मिनिनांगौ बेखायनो खुगा गुवार ब्लां खिनानै मिनिनांगौ गाइस लांनोसै आयंआ खोमाया थालाबारिजोब्बाय थांनोसै आं थांसै अमानो दाना सुना हैनांगौ टाटा